लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय दिनै जों मिस्टार बर'जों आंजों ना सारनो नागिरदों। फैदो बिदिब्ला नायलांदोनि। नै दायो जोङो ना सारनो थांगासिनो बै लङायावहाय सारगोन जोङो। ओमफ्राय नै लामाया माबादि जा हाग्रा बंग्राखा। नै बै बारिया फलसां जा मोजां नुखादोना। नै बै लङायावहाय सारगोन जोङो नाखौ। बालारि हमना लांगोन न' जोंना। नै जों दायो ना सारग्रा जायगायाव सफैबाय। ओमफ्राय अखा हागोनदां होनना साथा लाबोखादो आङो। फटसे मुथुनि जेयाव बालारि फैना हो फटसे दे गोसो होनानै साथा ज्रावनो बिराद गोरोंखा फैबाय दां नायनो ओइ बाब्राबदों माथो फैबाय नामा फैमारासै नामा ब्रा फाखो हा इमलुसोमोन नामा इमलु ओइ सारायनो थोलाय मासे बारबाय थायो नै खानायानो बिरख्लाजोबो सानस्रिस्रि खाफाल माबा बाद्रि लानानै साइज खालामनायबाबो बारजोंनो बिरख्लाजोबो नायलाय सानस्रिस्रि आंजों गस्लाया एखे माथो सानैदो जोंहा मिस्टार बर'जों आंजों गस्लाया एखे गानलायलायनानै ना सारनो फैदो नायलाय मा मिस्टार बर'नि गस्लाखौ आइ नै ओमफ्राय आंनियाबो नै एखे नाखौ मोनाखै मासेबो माने बैसोरसो मोनगोन आं नायहैनो नै जोंहा मिस्टार बर' ना सारनाया बालारि फैबाय खोमा बालारि नामा हा माला फैदो खिथाना होलाय ना फिसाख्लि माला ना फिथिख्रि नै ना फिथिख्रि साबायना गोलैलांगोन दैयाव बारा जिङाव थांनाङा। नै बियो जों गामि खाथिनि आरो बेयावहाय बेलेग बेलेग गामिनि मानसिफोरा जा ना सारफैखायो। ओमफ्राय नै नाया मोनसाबबाय फिसा फिसासो मोनदों दिनै बालारि मोनथारदोंमोन दाखालि बावै गिदिर गिदिरनो सप्तासे थानानै फैबाय। सप्तासे जाबाय नै जाहा मिस्टार बर'आ ना सारनाया मोनथाराखै हनै जोंना जगावसो लादों नाखौनो जोंहा बालारिखौनो मोनाखै। नै बे लङायाव ना मानसिफोरा जा ना सारफैयो ना गुरफैयो। बे लङाया बेबायदि साफाखौनो नङामोन जा हाग्रा गोजासोमोन। ओमफ्राय ना सारनानै नै लांदां जाजोबलायबाय। दैयाबो गोथौ मानियानो बियो माबायाव गोजां बोथोराव दैया बियो रानो आरो ओमफ्राय दखर दखर थायो बेयाव दखर दखर जानानै थानायाव नाफोरा जा थाखायो ना थरिफोरा जा बेब्रे बुरा हाबनानै थाखायो हाब्रुआव। ओमफ्राय बेखौ गोजां बोथोराव दैया रानबोला गुरना नायदो आरो माबायदि ना मोनो जा मोनखायो र' आङो गोजां बोथोर जाबा आरो बेखौ भिडिअ बानायबावगोन आङो र'। नै जाहा मुथुआ मासे साइजनि खिथुथिं नायबोला जा साइजनिलै जाहा मुथुखौ मोखांथिं नायबासो आं बारा साइज नुवा खिथुथिं नायबाय थानांगोन मुथु नोंखौ। ओमफ्राय नै बारा जा मोजां फायखादो आंहा जबायसो थाबाय। फवासे जासिगोन बालारिया फैथामोनखो ना रासि नंगौना नङा नोंलाय मिनियोल' जोंहा मुथुआ र' आं जाहा मुथुखौ प्लेन खालामनानै साइज खालामथारनोसैलै आङो नेक्स्ट एलबामाव जाहा मुथुखौ एक्टर लानांगौ आङो जुर लागा के हाइया है बादायलायो नामा जुर लागा के हाइया दे ओइ गोदोरलै बारा गोथाव थानाङा गथ'आ गब'बासो दै मोनलोंबासो हाइया बालारि फैखासिगोनलै एबार गोदोगोन हाखर दङ बबेयावबा नों गोदोबाथाय आं सानस्रिनाबो लायनो हानाय नङा आं सानस्रिनोबो रोंखाया ओरैनोबा दैमाफोराव आगोलाव दुगैबाबो हाग्रायाव हमथानासो टापुं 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 होननानै सानस्रिखायोमोन। नै फालो फालो ना सारनो फैसोदोसै सान्दुं दुंलायबाथाय बिराद मोजां जागौमोन। सान्दुं दुंबा जाहा मोनखायो बेयाव नाफोरा माबानानै गरम जानानै दैया गरम जानानै थुप्लुब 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 गारलाबाय थायोना बे गारलाबाय थानायखौ नुसिगोन मानसिफ्रा नुनानै ज्राव सारथिंसिगोन बेयावनो फैसिगोन आरो नाया। नै जाहा मुथुआ मासे मोजां मासे खामानि मावो नाबो सारो न'आवबो खामानि मावो। हाय मा सारगोन जुर लागा के हैया हैया मागुर। आंनि साबसक्राइबार लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे खोथा खिथानो दे
आंखोना सानैसो मानसिया इदि होननानै बुंदों आरो भिडिअफोरावबो माबायदि रायज्लायसोयो माहायबो स्टेन्डार्ड गैया माहायबो लेभेल गैया ओमफ्राय भिडिअ बानायबाबो मेकआपफोरबो खालामा जाब्बा जुब्बा न'आव जेरै थायो बेबायदिनो खालामो ओमफ्रायो र' मा बुंबावदोंमोनलाय भिडिअआव रायज्लायनायफोरखौबो जानला माला रायज्लायखायो माबायदि खालामसोयो एरियो इदि होननानै बुंदों सोरबा भिडिअ बानायबानो स्टेन्डार्ड जालायनांगौ आरो ओमफ्राय मेकआप खालामलायनांगौ आरो आं मोजां मोना न'फोराव जेरै थायो बेबायदिनो थाना खालामबाय आरो माथोखाय मानोथो भिडिअ बानायबानो इसां मेकआप खालामलायनांगौ आरो स्टेन्डार्ड जालायलायनांगौ आरो भिडिअ बानायनोबानो गावबा गाव जेरै थानानै मोजां मोनो बेबायदि थाना खालामबानोथ' जाबायना जात जातसो बुंखायो लासै आं बिदिबाथाय आंखौ बोरैबा मोनसोदो देहायानो लरगग' मोनसोदो लोमजानाय मोनथारदों बोथोरनि थाखायनो जादों खोमा बोथोरफोराबो जा गरम ना दिनैसो माहाय थान्दा नै लोगोफोर जा बार खोलो खोलो बारखादों जा इन्टारेस्टखा जनो नै ओमफ्राय ना आङो भिडिअ बानायबाथाय जा खानायल' दांफ्लांखायो आं खानाय दांनो जा मोजां मोनखायो ओमफ्राय खानाय मोनामसिनो जा मोजां मोनखायो आङो मानोथाय मोनामसुखांबाय थायो खानायखौ खानाय दांनो मोजां मोनो खानाय मोनामसिनो मोजां मोनो नै आंना खानाया स्रेफ स्रेफ बिरसोदो बारजों नै दसे आराम थान्दा नै मालाय हाग्रा फुनो फैदों जोंनिथिं मानसिफोरा जा खामानिल' मावखायो दैज्लांनि मेसेंनि खामानिल' मावखायो आं मा रायलायगोन जासिबाय नायलाय लोगोफोर बै फाख्रि बिलाइआ जा मोजां मावखादों थान्दा दिनै बोथोरा जा मोजां मोनखादों आङो दाखालि साननैसोसो जा गरमथारमोन ना गरमजोंनो मानसिफोरा बोरैबा जाजोबलायदों देहाफोरानो एसेबां गरम नालाय मान बिदि गरम जायोना बोथोरा आंथ' गरमजोंनो बिराद असान्थिजोंनो बोरैबा देहाखौनो लोमजानायलाय मोनसोदों ओमफ्राय दिनैसो बोथोरा माहाय थान्दा खाम उखैबाय आंखौ खाम जाबाखै जोङो न'आवबो रावबो गैया आइयाबो दुब्लियाव थांदों सबाय गायनो थांदों आफायाबो दुब्लियाव दङ माइनि हाग्रा फुदों ओमफ्राय नै मुथुजों आंजों ना सारनो फैबाय न'आवथ' रावबो गैला सिखावफोर फैबा सिखावफोरा माखौबा खावना लाङो मायबा मा मोनलाङो सिखावफोरा खावना लांनाय जेबोआनो गैया जोंहानाव मोनलांबाबो आंनि दख'ना आंनिसो मोनलांगोन आरो सिखावफोरा जेबोथ' गैखाया फैसाबोथ' गैखाया ओमफ्राय ना सारनो फैनाया आं बेयाव जनानै फेक रायलायबाय थाबाय जिहुनि सल' नै नायलाय बेसे जमा जमा ना सारनो फैदों सानजौहांबाय नालाय सान्दुं ओंखारहांबाय ओंखायनो जा जमा जमा फैखादों बिसोरो ना बिसोरो बेलेग गामिनिसो जों गामिनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजाननि जागोन आरो होनबाबो नै माबायदि जमा जमा ना सारनो फैखायो बालारि मोनो नालाय बेयावहाय गिदिर गिदिरनो दाखालिबो 6 केजि ना 7 केजि जानाय मासे बालारि मोनदों आरो नायलाय आंखौ माखौबा नायना मिनिहरखो थादों नै जमा जमा ना सारथारो मालाय इन्टारेस्टनो बेसे गोबाव सारबावगोन जागासे मोनदों ना मोनाखै ओमफ्राय ना मानसिफोरा आंखौ इदि होननानै सोंसोयो सोरबा सोरबा नों हाबा जानायसो आरो इदि होननानै आं हाबा जानायसो दा आंखौ हाबा जानाय बायदि नुवा आरो हाबा जानायसो दा आङो उन्दुनो ओंखारसोदों आंखौ जा रोब मोनदों उन्दुनो ओंखारनाय मोनसोदों बोथोरनि थाखायनो जादों खोमा जनदिससो जादों नामाथाय जा रोब मोनथारदों आङो उन्दुबाबो हाया बानायनोबो बारा गोसो जाया आङो बिदिबाथाय देहाफोरा सुख गैयाबा भिडिअ बानायनोबो बारा गोसो जाया ओमफ्राय आंखौ सोरबा सोरबा मानसिफोरा बुङो नोङो भिडिअ बानायबा मानो गाजा खालामसोयो एरियो होननानै आंहा बिदि खालामनो मोजां मोनो नालाय ओमफ्राय आरो आंहा कमेडियान जानो गोसो नालाय आंहा जायखौ खालामनानै मोजां मोनो जायखौ मावनानै गावनि गोसोखौ गोजोन होनो हायो बेखौनो खालामो आरो आंहा बिदि खालामनानै गोसोखौ गोजोननाय मोनो बेखायनो खालामो ओमफ्राय आरो आंखौनो भिडिअ ओरै बानायबा बाख्नायनानै लाबाय थायो मानो होनबा आजिखालि रावखौबो बाख्नायखायाना सोरबा मोजांबाबो बेखौ सोरबा मेगन सानानै बाख्नायथावनाबाबो हामासो बुंना होयो बाख्नायखाया बिनिखायनो आङो हारसिंनो बाख्नायनानै लायो गावनि गोसोआ गोजोनबानोथ' जाबाय मालायफोराथ' बिदि बाख्नायनानै गोसो जाया गाज्रियाथ' गाज्रि मोजां भिडिअ बानायब्लाबो सोरबाथ' बेखौ मालाबाबो मोजां जादों होननानै बुंखाया मोजांब्लाबो बेखायनो गाव गावनो गोजोननाय लानो थाखाय गाव गावनो बाख्नायनानै लानो नांगौ उन्दुनो ओंखारसोबाय आङो बारा बेयाव उन्दुनानै थालांसै आङो उन्दुबाबो हाया मोनथारदों आंखौ मानोबा नैबे आबौआ बालारि मानै मोनखांबाय बिसोरो गिरुवानि जोंनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजाननि बिसोरो
नै बे आबौनि बालारि नाया नै बियो बारा गिदिर नङा आरो मासे मोनबावदों। बे मासेया एसे गिदिरसिन। र' आं देखायगासिनो दं। नायलाय दैया जा गोथौखा होनबाबो माबादि एसे गोथौ दैयाव माबादि ना सारो गिलु बालु। आंबाथाय गिनानै सेस जागौमोनलै। ओमफ्राय नै जोंनि नाखौ नायदो जोंनाबो मोनसाबबायथ' मेरला थोगोन बियो जोंनो। जोंहालाय जाग्रायानो गैया साथामल'सो। नै जोंहा मिस्टार बर'आ बालारि लांथारनो होननानै एकदम गोसो होनानै सारथारदों। बालारिखौनो नेबाय थाथारदों आरो मालायफ्रा बालारि मोनदों नालाय जोंहाबो मोनगोनदां होननानै जा जमथाबखादों। नङाबा आरो गैथारा जोंना ना बोथिया ना सिंगि ना फिथिख्रिल'सो। नायलाय मुथुआ माबायदि बालारि फायदोदां सानदोदां गैथारा नङाबा। नै आबौआ बालारि मासे मोनबावबाय दा नै एसे गिदिरसाब बियो। ओइ नै इलाय नै गिदिर मानि दा बियो। र' आं देखायबावनि खाथियाव। नै दहायनिख्रुइ बियो गिदिरसिन। बे आबौआनो मोनबाय मानै गाहाम। नै नाबो गुरदों। बे हाग्रायाव जोथेब जोथेब गुरबा ना बोथियाया मानै माथाम गाहाम उथियो। मोजां मोनथारो गुरनो। नै बलानाव नाबो सारदों मालाय जोंहा फैबायलै जोंना जाबाय सारनाया। नै ओमफ्राय जोंहा मिस्टार बर'आ आथिं आखाइ सुबाय। ओमफ्राय नै जों न'आव फैफिनबाय नाखौ सारखांनानै। दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय।